Tini sing haina hai SDM aro sopaija borongni thani returning officer ni thani sing miya horo ebong sing je jaga pollingo sini kormi rok bujagoi tokjagoi even sini polling agent na pojonto borok kariroi hoja je oro polling agent ma tongya omo hai jaga go sini boro rokbo বিভিন্ন জায়গা থাংতানিও লামা কাসবই বরং নগো ফিরগ্রহ রহমানি পরে বরক নিজেনো নিজে ছাপা বুররই তিনি অমহাই কবাংমা জায়গা গো বরক খাইহা বিশেষ ক্লাই 27-10 পূর্ব মহরিপুর বুরাতলিনি অ কেন্দ্রগন পুরা ফুল বরক নিজেনো নিজে রলাইহা ani जों आंबो थांमालिया कारण आं जे जायगा थांनि नाय तंमानि जायगा रास्तानि जोंनो गारि गुरा टंनानै नायै जोंनो फिरग्रहरो ओंखाय आं तिनिया एसडिपिअ नो फन खायखा गोबां तिनि पुलिस प्रशासन फन खायमानि परेबो बरनि कुनु रेसपन्स गरै तिनिया अ जागारागो हायना हाय आं तारपरेबो गोबां जागागो तिनि बेरायनाय मानि जिनि सिम्बल दगो काली हुतुरै अमहाय आं तिनि अमहाय सोशल मीडियाबो एर आगेबो एकटा भिडिअ नुखाना आनि आं डाइरेक्ट प्रेसिडिंग अफिसार बायबो कक सालायखा सालायमानि अ प्रेसिडिंग अफिसार से उल्टा आंबाय ताहनाय खाराब व्यवहार खायो आंनि बागै आं तिनि नरं सोशल मीडियानि बिसिंति आं साना मुसंगो जे जाते जे जागागो अमहाय उमजाक आं अ जागागो जाते जोंनो रिपोर्ट रनानि बागै एबं सारातिफोरा बासि नुखथं जे गणतन्त्र अमैबो जों गणतन्त्रनि अधिकार करेमानि बाय जों तिनियो साबनि बाहायखे तिनि पुलिस रंनि पर्यन्त जों साहाय्य मायाउं तिनियो रिटार्निंग अफिसारनि थेके बाहायखे साहाय्य मायाउं जों अब जनसाधारण तिनियो अकगनि जवाब सानो एबं जों तिनि विशेष क्लाय 27-10 अमलाय मास नांनायसिनि जाते अजागो रिपोलिंग तो मास मा उंनाय कारण अजागो कोनो बरकनि तिनि कोनो विरोधी पार्टी हुन्दी तिनि विभिन्न पार्टी हुन्दी इभेन तिनि आईपीएफटी हुन्दी तिनि रुलिंग तंफानसे बरक अमहाय जागागो बरनि एजेंट रैमियाको तिनि एकटा निदल साधारण एकटा निदलङै बरक बरनि थेके पावर मान अब तिनि गभर्नमेंट नाइथो कारण तिनि निदल हिसाबै बसामानिसे बरक फुल पावर मानो तिनि पुलिस प्रशासन थेके सब किछु पावर मानै दं ओंखाय जों एकटा पलिटिकल पार्टी ओङै तिनि त्रिपुरा टीएसपी ओङै जों तिनि कुनु पलिटिकल पार्टी ओङै एकटा जों पुलिस प्रशासन थेके अमहाय जों सुजुग सुबिदा माया हाइपनो एकटा निदल पार्टी ओङै तिनि अजागो असुक सुजुग सुबिदा मानै दं बरकसे तिनि रेगिंग खाइ दं मानो अब सब बरंनो असुक तुको फुल पावर र अब जोंनि जनतानि बरक जोंनि गणतन्त्र देवता ब्रह्म थानि क्वेश्चन अब खाइ दङ जे अब नरकनि बिसिंति आं सानै मुसुङो जाते जेसे खाइफानो जोंनो जाते इ जागागो तिनि रिपोलिंग मा खाइरना एसडीएम न जों रोमानि परे बरक कुनु साया जोंनो आरेक्टु परे जोंनो रिपोर्ट दखना हिनि साव ताबो पर्यन्त जों रिपोर्ट माया जों जतखन रिपोर्ट माया जों ततखन इरनि थांया दरकार ना हलाय जों सिनि बर कर्मी तबो जों इरा आसबनाय जों इरा आसबै जों आन्दोलन खालायनाय ते 28निबो दङ 28निबो गोबां मा जागा अमहाय रेगिं खालायजागो दिनि साफा बुर जाखा आबो खोना